आइजोफोरा मानो सानफ्रोमबो गोरान नारेंखल जानो नांगौ? बयनिबो न'आव नारेंखल गोरान थायो, जेखौ जोङो खिर बानायनायाव, लादु फिथाफोर बानायनायावल' बाहायो। नाथाय नोङो मोनथिगौना नोंदि सानफ्रोमबो बे गोरान नारेंखलखौ जानो नांगौ होनना? फै अब्ला नायदोनि बेनि मुलाम्फाफोरनि फारसे। मानि थाखाय आइजोफोरा सानफ्रोमबो गोरान नारेंखलखौ जानो नांगौ? इमिउनिटि बारिहोयो। गोरान नारेंखलाव एन्टि अक्सिडेन्ट थायो, जायहा बेराम आजारफोरखौ होबथानायनि गोहोखौ बांहोयो। बेगेंफोरखौ स्ट्रं खालामो। गोरान नारेंखलाव केलसियाम थायो, जायहा बेगेंफोरखौ स्ट्रं खालामो। देहायाव गोहो होयो। गोरान नारेंखलाव थानाय नेचारेल सुगारआ नोंनो थाबैनो गोहो होयो, ओंखायनो जेब्लानो देहाखौ लोरबां मोनो बेखौ जानो नांगौ। स्किनखौ समायना लाखियो। गोरान नारेंखलाव भिटामिन इ थायो, जायहा स्किनखौ गोग्गो आरो समायना लाखिनायाव मदद खालामो। उदैखौ मोजाङै लाखियो। गोरान नारेंखलाव थानाय फाइबारआ हजम सक्तिखौ मोजां खालामो, उदैनि समस्याफोरनिफ्राय जानगाराव दोनो। हार्टखौ मोजाङै लाखियो। गोरान नारेंखलाव देहानो नांगौ बिबांनि पटेसियाम थायो, जायहा हार्टखौ हेल्दि लाखिनायाव मदद खालामो आरो थैनि खारथाइखौ मोजां लाखिनायाव मदद खालामो।